आरो बे समाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथां आरो टंकेश्वर राभा बिथांमोननि सायाव फारागथि खालामनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव टंकेश्वर राभा जाय राभा हासं अट'नमास काउन्सिलनि CEM टंकेश्वर राभा बिथाङा गोबां माने बे समाव दिनैनि समाव दिनै ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव सासे दैदेनगिरि महरै सासे गुबै ट्राइबेल दैदेनगिरि महरै सिनायथि होदों आरो गुबुन फारसेथिं आथिखालनि बिटिसिनि CEM हाग्रामा महिलारी बिथांखौ गोबां फारागथि दिन्थिनानै टंकेश्वर राभानि नोजोराव एबा टंकेश्वर राभाजों गोबां फारागथि दिन्थिनानै हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों। आथिखालनि MLA उदालगुरि बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी थामहिनबा बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जेराव टंकेश्वर राभा बिथाङा सासे CM आरो बिथांमोना एबा टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारी सानैबो मोननै काउन्सिल चिफ एबा CEM हाग्रामा महिलारिया गावनि हारिनि सायाव अननाय गैया, नाथाय टंकेश्वर राभाया गावनि ट्राइबेल हारि गावनि हारिनि सायाव गोबां अननाय दङ, साननाय दङ, सिन्ता दङ होननानै बे समाव बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आरो बेखौनो फारागथि दिन्थिदों। पावारखौ मोननानै बे समाव हारिखौ अननाय बे समाव बावनानै थांबाय हाग्रामा महिलारी बिथाङा होननानै बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बेफोरबायदिनो गोबां फारागथि दिन्थिनानै बाथ्रा बुंदों टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारी बिथां। टंकेश्वर राभा बिथांखौ गोबां माने बाख्नायनानै बाथ्रा बुंदों। जाय समाव दिनैनि समाव टंकेश्वर राभा बिथाङा सासे राजखान्थिनि दैदेनगिरिबाबो सासे काउन्सिलनि सासे गाहाय दैदेनगिरिब्लाबो बिथाङा गावनि मासिखौ सानालासिनो गावनि पावारखौ सानालासिनो गोबां माने ट्राइबेल माहारिनि थाखाय मोन 14 थाखानाय ट्राइबेल माहारिनि थाखाय गोबां बिखा बुनानै बाथ्रा बुंनायफोरा बे समाव बयनिबो ट्राइबेल दैदेनगिरि साफ्रोमबो ट्राइबेल सुबुंफोरनि बिखायाव हाबगासिनो दं आरो हाबबाय थागोन। जेराव बिथाङा फोरमायदों ट्राइबेल माहारिनि थाखायनो आङो दिनै आं ट्राइबेल जानानै जोनोम जादों आरो ट्राइबेल जानानै जिउ बावगोन आरो आं थैब्ला ट्राइबेलफ्रासो आंखौ बानगारगोन होननानै बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङा मोनद' हारिनो ST होनो थाखाय NOC होना खनले आरोबाव नांगौब्ला माने ST नि थाखाय NOC हरनो थाखाय साखाफारा रेडि होननानै बायदि गोबां माने बाथ्रा बुंनायखौ बेफोरबायदि फारागथि दिहुननानै बे समाव हाग्रामा आरो टंकेश्वर राभानि गेजेराव फारागथि दिहुननानै बे समाव बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बेनो प्रमान खालामो टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारी बिथांमोन सानैया मोननै काउन्सिलनि चिफ हिसाबै जातिनि प्रति सोरहा बारासिन अननाय आरो सिबिनाय दं बेनो प्रमान होयो। हाग्रामा महिलारी बिथाङा जास्ट पावारनि थाखाय फैदों। बिथाङा जातिखौ अननाय हयथ' मोनसे समाव दंमोन, स्ट्रागल खालामदोंमोन, खिन्थु दा पावार फैनाय लोगो बिथाङा नेसनेलिजमआ गोमाबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन बे मोनद' जातिया SC बिदों बेवहाय सापर्ट खालामदों NOC हरदों। खिन्थु टंकेश्वर राभा जिहेतु मोनसे नेसनेल स्पिरिटआ दाबो दं चिफ जानाय सत्तेव बिथाङा पलिटिकेल पावाराव थानानैबो गावनि जातिखौ अननाय दं आरो बेनिखायनो बे गावनि पावार गावनि ST हिसाबै जिखिनि पावार आरो प्रिभिलेज मोनदों जिखिनि अथरिटि मोनदों बेखिनि डाइल्युट जाजानायखौ बिथाङा खुनु लुगैयाखै। बेनिखायनो बिथाङा स्टेन्ड होदों आरो जों साफ्रोमबो ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा गावनि जातिनि प्रति जि दायबद्धता बेखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेनिखायनो गावनि हारिनि जि मोन्थाय बेखौ डाइल्युट खालामनो सिन्था खालामालासिनो जानला मोनला खामानि मावबा बे गावनि आथिङाव गावनो रुवा दानना लानो